उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाना सांग्रांथि हाबाफारि खुंदों। गुबुन गुबुन समफोराव बायदि रोखोम लामाफोराव जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय, जौ लोंनानै गारि सालायनाय जाथायफोरा सानफा एफा बांबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थाबोदों। बे बिथिंनि सायाव नोजोर होनानै फैबाय थानाय गोदान बोसोराव रंजानायनि मुङै जौ फेनानै गारि सालायनायखौ होबथानायनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाना जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरजों लोगोसे लामाफोराव नायबिजिरनाय हाबाफारि लादों। लोगोसे उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाननि गाहाय दनेश्वर बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि सोरबा सुबुङा जौ लोंनानै गारि सालायनाय जाथायखौ मोनोब्ला आयेन बायदियै 10,000 जुरिमाना होनांगोन आरो मटर साइकेल सालायगिरिया हेलमेटखौ गानथारनांगोन होननानै फोरमायबावो। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय रायजोफोरनिसिम। आं खोब गोसो सिंनिफ्राय मिजिंथिदों आरो आसा खालामदों बयबो जाहाथे गोग्गो देहायैनो गावबागाव न'आव सहैफिनो। आच्छा, दा नोंथां सोंनायनि फिननाया ओरैबायदि, जुमाय लोंनानै गारि सालायनाय आरो गोबां स्पिडआव गारि सालायनानै जाब्रबथाय जानानै अबथिरा जिउ गोमानाय बे बाथ्राखौथ' जों मोनबाय थायो। दा बेखौ जों होबथानो नागिरदों आरो जोङो उदालगुरि जिल्लायाव आरो बांसिनै जों नैबे भैरबकुन्द बाहाय बांसिन पिकनिक जाग्रा फैयो नालाय, बेखौ जों बांसिन बे जायगायाव बांसिन फकास खालामदों जों, बाहाय जों बांसिन टारगेट खालामदों। बेनि अनगायैबो दाब दाब जायगायाव जोङो जिखुनु टाइमाव जोंनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि माबाफ्रा स्टाफफ्रा माने चेकिं खालामगासिनो दं। ओमफ्राय बेसिकेलि आरो पार्टिकुलारलि ओमफ्राय स्पेसियेलि नैबे डिसेम्बर मास ओमफ्राय जानुवारि 1 तारिख बेवहाय बांसिन माने पिकनिक जायो नालाय, दा बाहाय जोङो रेगुलारलि माने नैबे गोबां स्पिडआव गारि सालायनाय ओमफ्राय जुमाय लोंनानै गारि सालायनाय बेखौ 100% होबथानो नाजादों आरो बेनि थाखाय जों चेकिंआ सोलिबाय थागोन। बेवहाय रावबो गनाय नङा। माने सोरबा जुदि गारि जुमाय लोंनानै गारि सालायनो सानदोंबा बे बाहाय फाइन होखानांगोन। बे लोगोसे जोङो पुलिस थानायाव गथायगोन आरो पुलिस थानाया नियम बादियै बिसिनि सायाव एक्सन लागोन आरो जोंना रुल मथे एमभि रुल मथे ओरैनो फाइना 10,000 जुमाय लोंनानै गारि सालायनाया, बेजों लोगोसे आरो बोसोरथाम जेल जानांगौ। बे दा बे बेलायाव जों नियम मथे खालामनानै पुलिस थानायाव जमा होगोन, पुलिस थानाया बिसोरखौ सालान खालामगोन माबायाव जेलाव। थ' इसेबां माबायाव थांस्लायस्लाय फैनानै मोजां रंजानानै थां। खिन्थु बेयावनो मोनसे खोथा, जोङो पिकनिक जाग्राफोरखौ जाय मालायनि गारियाव गाखोनानै फैदों बेखौ जुमाय लोंनायखौ जों बादा होआखै। सालायग्राखौ हमनानै ला सोरबा बास लानानै फैदों, दा बासनि सालायग्रानो जुमाय एसेबो लोंहोनो मोननाय नङा। बाखि बासाव गाखोग्राफ्रा जुमाय लोंनानै बे हाद्रिजों दुगैनानै थांनो जा बुंनो गोनां खोथा गैया। जों बेखौ सोङाबो, फुरथि खालामथों, बाधा गैया। खिन्थु सालायग्राया लोंनो मोननाय नङा। बे मटर साइकेलानो होन, बे बासानो होन, बे जिखुनु गारियानो जा, बेयाव मटर सालायग्राया जुमाय लोंनानै सालायनो मोनथारनाय नङा। ओमफ्राय अभार स्पिडआव सालायग्रा बाहाय जोंनाव इन्टारसेप्टर दंखायो। दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इन्टारसेप्टर मोनसे गारि दं। बे गोबां स्पिडआव खारबाबो बेखौ खिथुनिफ्रायबाबो बेखौ अट'मेटिक रेकर्ड खालामग्रा जोंनाव मेसिन दं। दा बे हिसाबै बेबो एक्टिभआव दं, जों बेखौबो बाहायगासिनो दं। ओंखायनो गोदान बोसोराव बयबो सुख सान्थियै रंजाथों, खालि बेखौल' नायथों गाव जाहाथे गोग्गो देहायै न'आव सहैफिनो। नैबे समाव जिहेतु गोबां लाइमोनफोरानो दिनै बैसो जायालासिनो गारि मटर लानानै फैगोन, बिथांमोनखौ बेयाव फैनोब्ला नोंथांनिफ्राय मा मेसेज थागोन? बेथ' एकदम स्पस्ट'। उन्दै बैसोनि 16 बोसोरनि सिङाव रावबो गारि सालायनो मोना। बेबो 16 बोसोर बैसोनि गथ'आ 18 बोसोर कमप्लिट जायागौ माने बे गियार गोनां गारि सालायनो मोना, थारमाने मटर साइकेल सालायनो मोना। बियो बे स्कुटि सालायनो मोनगोन। दा 16 बोसोरनि सिंनि सोरबा जुदि गारि सालायदोंबा
बियो 25,000 फाइन दं। बेजों लोगोसे बे गारिनिया जायनि नामाव दं बै गारि बिगोमाया बोसोरथाम जेलाव थांनांगौ बियो थांखानांगोन गवा। गतिके इसेबां माबायाव मानो थांनो बेले बेजेयाव मानो थांनो गतिके दा सालायहोथों सोरबाफोर उन्दै गथ' दङबा गारि लाबोनो नागिरदोंबा बे नोजोर होथों बिमा बिफाया नोजोर होथों गारि बिगोमाया नोजोर होथों जाहाथे उन्दै गथ'आ गावनि गारिखौ लाबोआ मानोना बेखौ हमनाय लोगो लोगो खिन्थु गारि बिगोमायासो जेलाव थांगोन फाइना होगोन 25,000 बे आलादा खोथा खिन्थु गारि बिगोमाया जेलाव थांनांगोन। गतिके बे गावनि गारिखौ जुदि हरफ्लाङोबा बेथ' गाव जेलाव थांनांसिगोन ना गतिके बेखौ गोसोआव लाखिथों आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों। दा जों दा केसाथ' जेनेबा अभार स्पिड हेलमेट बेखौ जों सानफ्रामबो हमो मिनिमाम एभारेज 40टा केसिं खालामो दा डेलि। बिनि अनगायैबो नैबे जुमाय लोंनायखौ जोङो बे कয়েকदिननि गेजेरावनो जों 16टा हमबाय। दाबो दं थाना सिङाव गारि नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौबो जों हमनानै दोनदों। दा बेखौ आं अफिसनि जोंनि रुल मथे थानायाव जमा होनोसै सालान होनोसै बे रुल मथे मा जायो बे थानाया गावसोर मिथिसिगोन बेयो।